Hello Lwgwfwr, dayo mane ang mandir faigedo arona Thansaliyaw mane ang मोनफैबाय आरोना नायनो हागोन नै माने गाबोन जोंहा मन्दिर लांगोन आरोना बेनिखायनो दिनै खामानि मावगासिनो ओमफ्राय गेटसो नायनो हागोन नै इथिं आदामोना गेट बनायबाय थादों आरोना दहाय फुंनिफ्रायनो खामानि मावबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय अखा हानायखाय हायासै आरोना भिडिअ बनायनो आरो मबाइलाव चार्ज गैयामोन बेनिखायनो दायो माने बिथिं फेन्सिं लगायगासिनो आरोना लोगोफोर नै बिथिं जुइ नायबाय थादों आदामोना ओमफ्राय बिथिं नै नायनो हागोन बोरायफोरा माने आबौमोना बालि अन्थाइफोरखौ साइड खालामबाय थादों आरोना लाबोनो थाखाय ओमफ्राय बिथिं तिरपाल सोंबाय आरोना गाबोननि थाखाय बेनिफ्राय नायनो हागोन जोंनि मन्दिरा औवा दायो माने जोङो डेस्क बेन्च चेयार लाबोबाय आरोना लोगोफोर डेन्जार खस्थ' आरोना लोगोफोर नायनो हागोन नै चेयारफोरा सायाव जि गोजौ जानानै दङ आरोना जों माखासे लाबोखादों आरो दायो मन्दिराव मोनफैबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय नायनो हागोन नैयाव डेस्क जाबनानै दोनबाय आरोना तिरपाल खोबनानै दोनबाय गाबोननि थाखायसो नालाय बेनिफ्राय बिथिं ओंखाम संनाय जायगा आरोना नायनो हागोन नै सौकाखौ जावथ'वाखै आरोना लोगोफोर गाबोन फुङाव सावगोन बेनिफ्राय नै चेयारफोरखौ आलाय सिलाय दोनजोबदों आरोना बिथिं बेयावनो जागोन ओंखाम जानाया जायगाया ओमफ्राय हराव माहाय प्रग्राम दङ आरोना लोगोफोर बेयाव गामिनि आन्थानो माहाय इन्जय खालामगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोंनि मन्दिरखौ नायनो हागोन नै दायो सायाव मानसिफोर दङ आरोना लाइट लगायबाय थादों ना गाबोन जोंहा मन्दिरखौ लागोन नालाय खामानिया जोबाखै आरोना लोगोफोर होमबाबो लानोसै आरोना लोगोफोर बैसागु बोथोरावनो लानाय लास्टआव नायनो हागोन नै बिथिं फेन्सिं लगायबाय नै बाबुमोना गेलेबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बिथिं गेट बनायबाय थादों नायनो हागोन आदामोना नै सायाव लाइट लगायबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय गेटआ आरो लामायाव दङ आरोना लोगोफोर नायनो हागोन लोगोफोर दायो माने बिथिं आदामोना लगायबाय थादों आरोना कालार औवायाव माने जोंनि गेटआव जोबोद हर जाबाय आरोना लोगोफोर टाइमाबो गोबाव जाबाय दाबो जोबाखै आरोना जोंनि खामानिफोरा नायनो हागोन बिथिं खासेया बल हमबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै सायाव लाइट लगायजोब्बाय आरोना दहाय लगायबाय थागोन नालाय ओमफ्राय सायावबो नै बिथिं आरो दहाय बनायबाय थानाय आरोना लामा गेजेरावनो दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट मोनसे भिडिअ